लोगोफोर गोबां सुबुंफोरनि धोरोमखौ लाना गावजों गाव एना एनि जानाया दासिम जोबना थाङाखै। धोरोमखौ लाना हेंथा हेंथि जानाया गोजाम समनिफ्रायनो जाबोगासिनो थादों। सिदा सिदि बाथ्रायाव बुङोब्ला धोरोमाबो मोनसे राजनिति एबा पलिटिक्स बायदिसो सोलिबोदों। बेखायनो धोरोमखौ लाना गावजों गाव बुलाय बुसि दाङाबाजि। एग्जाम्पल महरै जिसु ख्रिस्ट'आ ख्रिस्टियान धोरोम फोसावदोंमोन। नाथाय मा नोंथांमोना मिथिगौना ख्रिस्टियान धोरोमनि फलोअर्सखौ बांहोनो थाखाय जिसुआ बेसेबां खारथिं बायदोंमोन? बिथांनि नाजानायाव दिनै बे बुहुमाव ख्रिस्टियान धोरोमनि फलोअर्सफोरानो बांसिन, खमसे खम 200 क्ररनिबो बांसिन फलोअर्स। जुदि साइन्टिफिकेलि धोरोम एबा रिलिजननि बाथ्रा बुङो अब्ला गोबांथार आलादा लोगोफोर। अब्ला फैदो दानिया भिडिअनि मेन टपिक्सआव। बुहुमाव गासै 300निबो बांसिन गोबांथार धोरोमफोर दं, नाथाय बुद्धिज्म, इस्लाम, ख्रिस्टियानिटि, हिन्दुइज्म बे मोनब्रै धोरोमखौ बांसिन फल' खालामनाय जायो। नाथाय मा नोंथांमोना मिथिगौना मा धोरोमा बयनिख्रुइबो गोजामसिन एबा बबे धोरोमा सिगांसिन बे बुहुमाव फैग्रामोन? नाम्बार 4 बुद्धिज्म। बे धोरोमखौ 2500 बोसोर सिगां गौतम बुद्धआ फोसावदोंमोन। दिनैसिम बे धोरोमखौ 50 क्ररनिबो बांसिन सुबुंफोरा फल' खालामो। चाइना, हंकं, जापान, ताइवान, भियेटनाम बायदि हादरफोराव बे धोरोमखौ मानिनाय जायो। नाम्बार 3 इस्लाम। दिनैसिम बे धोरोमखौ 100 क्ररनिबो बांसिन सुबुंफोरा फल' खालामो। बेयो 1400 बोसोर सिगां फैनाय मुसलमानफोरनि गोजाम धोरोम। इन्ड'नेसिया, पाकिस्तान, इन्डिया, बांलादेश, इरान, तुर्की बायदि हादरफोराव बे इस्लाम धोरोमखौ मानिनाय जायो। नाम्बार 2 ख्रिस्टियानिटि। जिसु ख्रिस्टआ बे धोरोमखौ 2000 बोसोर सिगां फोसावदोंमोन। दिनैसिम बे धोरोमखौ बर' सुबुंफोरखौ लाफानानै 200 क्ररनिबो बांसिन सुबुंफोरा फल' खालामो। ब्रिटिशनि मदद मोनना बे धोरोमा भारताव गोसारदोंमोन। गुबैयाव एक्चुएलि इंलेन्ड, ग्रीस बायदि हादरफोराव बे धोरोमखौ मानिनाय जायो। नाम्बार 1 हिन्दुइज्म। हिन्दु धोरोमखौ सनातन धोरोम होननाबो मिथिनाय जायो। बे धोरोमखौ दिनैसिम 100 क्ररनिबो बांसिन सुबुंफोरा फल' खालामो। दिनैसिम बे धोरोमा 4000 बोसोर सिगांनो बे बुहुमाव फैदोंमोन। इन्डिया आरो नेपाल हादराव हिन्दु धोरोमखौ बांसिनै फालिनाय नुनो मोनो। भारत हादरनि हिन्दु धोरोमनि मोदाय मोदायजोखौ जापान हादरनि मोदाय मोदायजोजों गोबांथार गोरोबफ्लेनाय नुनो मोनो। नैबे सावगारिखौ नाय। आगसिनिया जाबाय जापान हादरनि गड केनजिटेन आरो आगदानिया जाबाय जोंनि भारत हादरनि श्री गणेश। अब्ला नुदोंना गोबांथार गोरोबफ्लेनाय? दानिया नायलांबावदो। आरोबाव नोंथांमोना मोनसे बाथ्रा मिथिबावगौना? मा जागोन जेब्ला बे बुहुमाव धोरोम गैयामोनब्ला? बयबो गाव गावनि धोरोमखौ लानानै गोग्गानाय दं आरो आं गासैनिबो धोरोमखौ सनमान होयो। जुदि बे बुहुमाव धोरोम गैयामोन अब्ला जेब्लायबो गावजों गाव एना एनिया जोबनाय नङामोन। मानोना गाव गावनि धोरोमासो बेफोर गासै गाज्रि हाबा मावनायनिफ्राय गावखौ होबथायो। अब्ला नोंथांमोननिया मा मा धोरोम कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो। लोगोसे नोंथाङा गावनि धोरोमनि सायाव आबुं फोथायथि दंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो।